हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बुहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि बबाव थाङो बबाव फैयो बियो देवानिनि ग्रें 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 गुं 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 आंजों सामफ्रामबो बेरेफुंजानि सुद्रिथारलै सयथिबो पाउडार सिनोजों देलाय मालाय बियो फुरलिलि रागाया हामथारलां माथा फाख्रिखौ दार मासथिनि जेरावबो बेरायना आंहालाय चान्स गैला सामफ्रामबो आंलाय बिनि न' बेंग्रा आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बुहे फाक्का सारिथिनमन सामफ्रामबो बियोलाय खालामो खुन्थिनिनि खालामो बियोलाय दिरिया थिउरिया महारानिनि रायजो जानाया नंखायसिगोनलै सामफ्रामबो बियोलाय बिटिडि WPT बोरै मोनफ्लांनायखो बिखौलाय आंलाय सुनिबानि सामफ्रामबो हिन्जावफोर 12-15 जन आंनि न'आ लाजिखांबायसो आं बिसोरनि थाखा फैसानि गलमाला आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक डायमन्ड नायनो बियो बुहे फाक्का सारिथिनमन आंनि हिन्जावा बिटिडि रायजोनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सेक्रेटारि ओंखामजों ओंख्रिजों बेदरजों फिसाजों जायो बियो फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि फाक्का 5 केजि